गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै राङाफालि गामिया बाथौ थानसालि बेखेवदों। दिनै मागो दाननि नैथि मंगलबार एबा गोथार बाथौ सान। बर' माहारिनि गिबिसिन बाथौ धोरोमखौ मागो दाननि नैथि मंगलबार खालाराव दुलाराय बर' माहारियानो गोथार बाथौ सान महरै फालिबोदों। थिग बेबादिनो गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय साहा गलबेरा राङाफालि गामिया बोसोरफ्रोमबो फालिबोनाय बायदियैनो बे बोसोरावबो गोथार बाथौ सानखौ 24 जानुवारिनिफ्राय आरो 25 जानुवारि खालारसिम साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिदों। बे गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै राङाफालि गामिनि रायजोआनो खरसा खालामनानै गोदानै लुफुंनाय गोथार बाथौ थानसालि बेखेवनाय जायो। बे थानसालिखौ बेखेवना होयो दिफेलि आदर्श गोजौ फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि सुसेन बसुमतारिया। दिनै फुं समनिफ्रायनो बाथौ दुमनाय, बाथौ धोरोमनि गोथार फिरफिला बिरहोनाय, सिजौ बरायनाय, मन्दिर बेखेवनाय, गोथै सि बावनाय आरो गोथार बाथौ सानजोंनो लोब्बा लानानै बाथौ धोरोमखौ गामियाव सांग्रांथियै फालिनो आरो आब्रुथियै सिबिलांनो थाखाय मोनसे मेहेरगोनां सावरायमेल हाबाफारि लानाय जायो। बे सावरायमेलाव बाहागो लायो 30 नं गरेश्वर बियाबनि MCLA पबित्र कुमार बर', दुलाराय बाथौ गौथुम दौरि बकिस्थ बसुमतारी आरो दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि नेहाथारि मुलुगमुं बुहुम बसुमतारिया। खुलुमबाय गाहाय आफा बोराइ बाथौ। दिनैनि साना जोंनि बर' माहारिनि मोनसे जारिमिनारि सान। नैबे सानावनो जों बाथौ सान हिसाबै स्वीकृति मोनदोंमोन बिटिआर सरकारनिफ्राय फार्स्टआव, ओमफ्राय सेकेन्डआव जोङो स्टेटनिफ्राय मोनदों, आसाम गभर्नमेन्टनिफ्राय। दा बेनिखायनो दिनैनि सानखौ जोङो बाथौ सान हिसाबै फालिनाय जादों। दा बेखौनो थांखिनानै दिनै गोथार बाथौ सान हिसाबै राङाफालि गामियाबो गोदानै लुजेननाय गामिनि खुनु सरकारि कार्य गैयालासेनो नखरै रां अनसुंथाइ लालायनानै जिहेतु लुफुंनाय बाथौ थानसालि, बेखौ दिनै लाजेननाय हाबाफारि। बे लाजेननाय हाबाफारियाव आंखौ खावलायनाय लेखायै आं नुजाफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जाय दैदेनगिरि बिथांमोना बे गामिया राङाफालि गामि रायजो राजाया बाथौ थानसालिखौ लुफुंबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा, जि समनिफ्राय बाथौ महासभाया जोनोम जाबाय बै समनिफ्राय गामि सुबा, प्राइमारि, आन्सलिक, जिल्ला आरो सेन्ट्रेल बेबादि थानसालिफ्रा बाथौ थानसालिफ्रा जायगा मोननो हाबाय। बेयो जोंनि थाखाय बर' माहारिनि मोनसे गोजोनथाव बाथ्रा। जिहेतु बाथौ धोरोमा 5 तत्वजोंनो दाजानाय, मोनबा गोथौ तत्व हा, दै, बार, अर, अख्रां। बे मोनबा तत्वआ इसोरिक शक्ति, इसोरजों सोरजिजानाय। बेखौ लानानै जोंनि बाथौ धोरोमा जादों। बेखौ जोङो आफा इसोरखौ नुवाथारि आनान गसाइ, आफा इसोर, अबंलावरि, बिनान गसाइ, बोराइ बाथौ बेबादि मुं होनानै जों गाबज्रिनाय जायो। दा रायजो राजाफोरा जेरैबायदि गनायो, आंबो सासे बर'नि फिसा हिसाबै बाथौखौ हारे मुजे गनायो आरो सिबियो। बेखिनि आंनि 5 लाख थाखा अनसुंथाइ होनाया थानसालियाव नङा, नैबे गामिनि रायजो राजाफ्रा बेयाव बायदि आफादफोर सोलिबाय थायो हिसाबै बेयाव आङो फैदोंमोन सानसेखालि बे आफादावनो थांनाय बोसोराव। बे हिसाबै बिथाङा बुंदोंमोन मन्सनि बाथ्रा, साइनासालिनि नामाव 5 लाख होनाय जादों। आरो दा बिथांमोना आंखौ खावलायदों जिखिनि जिथु बाथौनि मण्डप बेखिनिया जाफुंबाय, रायजोआनो लुफुंबाय। आरो बेयाव आर'ज गाबनो थाखाय जिरायसालि, साइनासालि नांगौनि गोनांथि जादों। बेखौ आं बुंदों दानि बिबुंथिनि गेजेरजों। समजों नायनानै जोंनि सरकारनिफ्राय मा राहायै आं हेफाजाब होनो हायो बेखौनो होगोन होननानै आं बुंदों। आं दा बेखिनिखौनो बुंथ'बाय। गिबियावनो आर'नाइ रादाबसिम मोनसे गोजोनग्लायनाय आरो मोजां मोननाय मोनसे हामलायनाय थाबाय। दा जोङो बे जोंनि बाथौ थानसालिया, राङाफालिनि बाथौ थानसालिया गोबां बोसोर नाजानायाव जों बेखौ लुफुंनो हाबाय। जों जोबोद दिनै खुसि मोनदों, जोबोद रंजानाय फैदों जोंनि गेजेराव। मानोना जों बे बाथौ थानसालिखौ 2017 मायथाइनि 26 जुनाव जों जागायजेनदोंमोन। जागायनानै दिनै जोङो 2023 मायथाइनि दिनै जाबाय 23 जानुवारियाव
24 जानुवारियाव जोङो बेखौ जोङो दिनै बिनि दरखंखौ जों बेखेवनो हाबाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेयाव जोंहा गासै रायजो राजानिनो जों राङाफालि गामिनि गासै रायजो राजानि अनसुंथाइजोंनो जोङो बे थानसालिखौ जों लुफुंदों बेयाव जोङो सरकारनिफ्राय जों बा जोंनि रावनिफ्रायबो जोङो थाइसेबो रां जों बेयाव जोङो जेबो अनसुंथाइ मोनाखै जों गासैबो राङानो जोंनि गामिनि जों गामिनि जिबिलाक साफा सानै जोंहा हानाय मानसि दङ जिबिलाकनिखि साफा सानै साख्रिआवला मानसिबो दङ बा साफा सानै जोङो आबादारिफोराबो जोंखौ जिमान दङ बुंनो थाङोब्ला जों 90 न'खरा गासैनिबो बेयाव बिहोम दङ होननानै गासैबो जोंनि रां अनसुंथाइनि गेजेरजोंसो जोङो बेखौ लुफुंनो हानाय जादों जों बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि जोंफोरो बे बाथौ फुजाखौ जों बोसोरफ्रोमबो जोङो सानसेनि हाबाफारिजों जों फालिबोगासिनो दङमोन जोङो बाथौ सानखौ गोथार बाथौ सानखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि बिथोन बायदियै जोङो फालियोमोन नाथाय देग्लाय जोङो जिहेतु जोंहा गोदान मन्दिर गायसनबाय जों लाबाय बेनि थाखाय जों साननैनि हाबाफारिजों जोङो बे गोथार बाथौ सानखौ जों फालिनो लानाय जादों आरो बेयाव जोंहा आर'ज दङ आर'ज हान्जाथ' नोंथाङा नुगासिनो दङ बोदे आर'ज खनगासिनो दङ जों खाथि खालानि आर'जखौबो जों लिंहरनाय जादों बेयाव जोंनि ओइ ओनसोलनिनो जोंहा गेदेर गोलाव मानसि सुबुंखौ लिंनाय जादों आरो बेयाव जोंनि MCLA बो फैदों बिथां जोंनिया BTR सिफआबो फैनो गोनां बाथ्रा दंमोन नाथाय बिथाङा एंगारनो हायै जाहोनाव फैदिया थेवबो जियानो जाया मानो जोङो बेखौ जोबोद गाजा गोमजायै जोङो फालिनो थाखाय जों लानाय जादों आरो बिनि थाखाय जों गासै रायजोफोरानो जोंहा जोबोद गोजोननाय दङ आरोखि दिनै बाथौ सानखौ जोङो गावनि गोसोनि धोरोम बर' हारिनि धोरोमनि बेलायाव जों गावखौनो इसोरनि फारसे फोथायनायखौ लानानै फालिनाय जादों आरो बे धोरोमाव जोंनि साननाय हनाय गासैबो जों बे धोरोमनि गेजेरजोंनो जौगालांनो हागोन होननानै सानदों बेवहाय जों मोनबा गाबखौ लानाय बा मोनबा बाथौ बान्दोखौ लाफानानै जोङो बे धोरोमखौ लोब्बा लाखिनानै फालिनाय जादों आरो बे फालिनायनि गेजेरावनो जोंनि गामिनि रायजो राजा गासैबो जौगालांगोन होननानै साननो हादों खौसेथि धोरोम अननाय साननाय गासैबो खौसेथि थागोन होननानै जों सानो 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम COVID-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार